खैराझार गुदि फरायसालिया 75थि बोसोरारि गायसनथाइ बोसोर हिराथि मायथाइ फालिथायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावकाटानि साखाथियाव थानाय खैराझार गुदि फरायसालिया 75थि बोसोर गायसनथाइ बोसोर हिराथि मायथाइ फालिथायखौ साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 8 रिंगायाव रुंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारि लायो। बावजेनगिरि महरै प्रदिप नार्जारी बिथांजों लोगोसे गामिनि रायजो राजा आरो फरायसा फरायसुलिमोना रुंसारिफोरनो बिबार बावो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन हाबाफारि लानायजों जानानै थाङो। 31 जानुवारि शनिबार एबा गाबोननि जानो गोनां हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 7:30 रिंगायाव बिफांसा गायनाय आरो फरायसालि गायसनजेनगिरिफोरजों लोगोसे बारग' गाहाय फोरोंगिरि आरो फरायसालि सामलाय आफादनि बारग' आफादगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि लागोन। खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जोङो दिनै नैबे खैराझार गुदि फरायसालियाव 75थि गायसनथाइ सान सिलभार प्लेटिनाम जुबिलि खुंगासिनो दङ। बे खुंनायाव जोङो गोबां मेहेर गोनां हाबाफारि लानाय जादों। दिनै गिबि सान, बे गिबि सान बायदियै जोङो फुङावनो एबा फुंबिलियाव जोङो साखोन सिखोन हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोङो साखोन सिखोनखौ खामजेनगिरि महरै मानगोनां मुस्रिमा बुलु बर' CWC सोद्रोमा BPFनि आइजो गांखंनि जोङो बिथांखौ लाबोनाय जादों। आरो लोगोसे बेनि उनाव जोङो रुंसारिफोरनो बिबार बावनाय जादों। बे रुंसारिफोरनो बिबार बावनाय आयदायाव जोङो बावजेनगिरि महरै प्रदिप नार्जारी बिथांखौ लिंदोंमोन। बिथाङा दिनै गुबुन मोनसे प्रग्रामाव थांदों। बे थांनायनि जाहोनाव जोङो बिथांखौ माने मोननो हायाखिसै। मोननो हायाखैब्लाबो जोङो जोंनि बानजाय आफादनिनो बोसोनगिरि बिथांखौ जोङो बावजेनगिरि महरै बावजेननो होनाय जाबाय। बेबायदिनो आरोबाव जोङो बाथौ आर'ज लादों। बे बाथौ आर'जआ जोंनिया दा बावैसो नै जोबहांबाय। बेवहाय जोङो खैराझार गामिनि आर'ज हान्जाखौ लाबोनाय जादों। बेनि उनाव जोङो रुंसारि समेन्द्र नार्जारी गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय जादों। बेनि उनाव जोङो बेवहाय बेखेवगिरि महरै भबेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। आरोबाव रुंसारि सनाराम बर' गोसोखां जौसां बेखेवनाय, बेवहाय बिपिन बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन। बिथाङा देहायारि प्रब्लेम जानायनि थाखाय बिथांखौ जों मोननो हायाखिसै। मोननो हायाखैब्लाबो आङो नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै आंनो बे जौसांखौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेनि उनाव जोंहा रुंसारि राजेन्द्र बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय आयदामोन। बेयाव जोङो मानगोनां जोंनि फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि मानगोनां प्रबिन नार्जारी बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। बेनि उनाव हारिमु बादायलायनाय दङ। बेवहाय जोङो जोंनि बे फरायसालिनि खाथिनिनो मानगोनां प्रतुल नार्जारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथाङा नावकाटा गोजौ जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि। बिथाङा सफैखाबाय। दा बेखौ दसे उनाव जोङो बेखेवहोनो सानदों। गाबोननि हाबाफारि आरो बेनिफ्राय मोनसे दंबावो जोंहा सोलोंथायारि सावरायमेल। बे सोलोंथायारि सावरायमेलाव जोङो फुंखा सुबुं बायदियै जोङो बिनन्द सरगियारि सार बिथांखौ जोङो मोननाय जादों। बिथाङा KB ढेकिया देउलखुसि जौसिन फरायसालिनि बिथांखौ जों मोननो हादों। बिथाङाबो सफैखाबाय। दा दसे उनावनो बिथांखौबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन। बेनि उनाव गाबोननि हाबाफारि बायदियै फुङावनो दङ 7:30 जोंहा बिफांसा गायनाय। बिफांसा गायजेनगिरि महरै जोङो रुपनारायण नार्जारी मासिगिरि नावकाटा VCDC बिथांखौ जोङो माने खावलायनाय जादों। आरो बेनि उनाव जोङो 8:30 जोंनि फरायसालियाव जोंनि फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलिखौ लाफानानै गेलेमु बादायलायनाय होदोंमोन। बे गेलेमु बादायलायनायनि बान्था राननाय जागोन। बेनि उनाव जोंहा खनाय दङ मोनसे, बे जोङो नैबे 75थि गायसनथाइ सान जिथु प्लेटिनाम जुबिलि, बे प्लेटिनाम जुबिलिनि मुङै जोङो गांसे बिसम्बि दिहुननाय जादों। बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगिरि महरै रबिराम ब्रह्म सार गोरायुं नावकाता मिलन जौसिन फरायसालिनि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो जोंना जामुं जानाय जागोन। जामुं जानायनि उनाव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि महरै मानगोनां गणेश कसारि सार, मावफुं सोद्रोमा बिटिसि क'क्राझार, बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिथांजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै मुस्रि मानगोनां मुस्रि बिस्वजित दैमारि, बुंथिगिरि आसाम आयेन आफाद दिसपुर, बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो थि बुंथिगिरि महरै मानगोनां मुस्रि अरुनजय खुंगुर ब्रह्म, खोन्दो गुदि सोलोंसालि मावख'गिरि तामुलपुर, बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। सरासनस्रायै जोङो गुदि फरायसालि हिसाबै जोङो बेखिनि जोङो माबाखौनो लानाय जादों आरोखि हाबाफारिफोरखौ। जोङो मोनाबिलियाव हारिमु बिलिफां जोङो लाखियाखैसै, मानो होनना बुङोबा उन्दै उन्दै गथ'साफोर नालाय। आरो बिनि सायाव जोंनिया खाथि खाला ओनसोलाव फैगौ मेट्रिक परिखा, हायार सेकेण्डारि परिखा होग्रा गथ'फोर दङ, जिहेथु जोङो बेफोरबायदि माने माबाखौ दावराव दावसिखौ जों हराव लासे खालामा होननानै बयनिबो मोजांखौ नायनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जियानो जा, आं सानदों जोंनि खाथि खाला ओनसोलाव जिमानखिनि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दङ बा फरायफुनाय गथ'फोर दङ, बे गथ'फोरनि जा जोंनि दिथागिरिफोर, जोथोनगिरिफोर, बिथांमोना जाहाथे माने सोलोंथाइयाव आग्रह जायो, सोलोंथाइयाव एक्टिभ जायो, सोलोंथाइया जे जोंनि गोनांथार मोनसे आयदा, बेखौ जे माने बिसोरनि सिङाव, बिसोरनि गोसोआव जाहाथे माने जोङो सोना होनो हायो, बा हयथ' बिसोरनि बिथांमोननि जिथु सानथि सोलोंथाइनि फारसे फैथों होनना जों साननानै नैबे जोङो जोंनि जिथु 75थि गायसनथाइ सान, बेखौ जोङो एसे गुवारै खालामनो होननानै जोङो साननाय जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि फरायसालिनि जा अबस्था, बे अबस्थाखौ जोङो जाहाथे माने जोंनि आलासिफोरनो एसे दिन्थिनानै होनो हायो, जाहाथे माने जोङो इयुनाव जोंनि हमनानै ला जोंना दा नैबे फरायसालियाव जेंना जानानै दङ, माने क्लासरुमा जोंना खम, गथ'फ्रा एसे बारा, क्लासरुमा खमनि थाखाय जोंनियाव दावराव दावसि एसे बारा जायो। जोंनि फरायसालियाव सरासनस्रायै 80 फरायसाफोर दङ, जोङो साथाम फोरोंगिरिफोर दङ। आरो बेनिफ्राय जोंनिया असुबिदाया बेनो, क्लासरुमा एकदम खम जानानै दङ, मोननैल'सो क्लासरुम दङ। आरो बेनिफ्राय माने सोरगिदिं बेरा गैयिनि थाखाय जोङो माने जोंनि फरायसालियाव दानि सोलिबाय थानाय सरखारखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो, जाहाथे माने अननानै जोंनो बे क्लासरुमखौ एसे बानायनानै होयो। आरो बेनिफ्राय जोंनो सोरगिदिं जिथु वाल, बे वालखौ जोंनो बानायनानै होयो। मानो होनना बुङोब्ला जोङो सोरगिदिं वाला बानायनाय लोगो लोगोनो जोङो बिफां, बिबार बायदिसिना जों गायनो थाखाय मोजां जागोन आरोखि। खारन खाथियावनो जोंना फिल्ड दङ, जायनि जाहोनाव माने जोंनि खाथि खालानि मोसौ बोरमा गासैबो माने बेवहाय डिस्टार्ब होफैबाय थायो, माने बेराब्लाबो सेफायो बा बायो। आरो बेनिफ्राय जोङो फरायसालिनिफ्राय थांनाय लोगो लोगोनो खाथि खालायाव जा बोरमा मोसौ दङ, बेफोरो गासैबो थारमाने फरायसालियाव जमा जाफैयो। ओंखायनो आं सानदों, अननानै जोंनि दा सोलिबाय थानाय जा सरखारा जोंनि बे फरायसालिखौ एसे नायहरो। मानो होनना बुङोब्ला जोङो नुहुरदों खाथि खालानि जा फरायसालिफोर दङ, जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोर दङ, जथेस्थ' खमिलांदों गथ'फ्रा। दा जोंबो सानदों, जोंनियावबो जुदि बेबायदि खमियोब्ला जोंनि खाथि खालायाव जिखिना गामि दङ, सरासनस्रायै नैबे फरायसालियाव जोङो स्निथा दाइनथा गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो, दाइनथा माने फरायसा माने गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो। दा बे दाइनथा जोंनि फरायसालिया जुदि गाज्रि जायोब्ला बा हयथ' माबा जायोब्ला, बिफल जायोब्ला, सरासनस्रायै बे दाइनथा गामिनि फरायसाफोरा जोंना एसे असुबिदा जानानै फैगोन। मानो होनना बुङोब्ला नैबे जुदि फरायसालिया गैयाब्ला बे ओनसोलनि गथ'फ्रा थारमाने जोबोद गोजानाव थांनो गोनां जागोन आरोखि। दा गथिखे गोजानाव थांनाय लोगो लोगो खरसा नैबे ओनसोलाव सरासनस्रायै जों बुंनो हायोब्ला, बुंनो सानोब्ला माने बेखौनो बुंनो हायो जे माने गोबां सुबुङानो निखावरि, जायनि जाहोनाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने फैसा होनानै प्राइभेट स्कुलाव फरायहोनो हानाय इमान এটা जग्यथा गैया। ओंखायनो जों सानदों नैबे सरकारि फरायसा जोंनियाव बयबो जोंनि खाथि खालानि गारजेनफोरनाव सोंना नायनो हायो। जोंनि फरायसालिया सरासनस्रायै जोङो बांद्राय बुङाब्लाबो फरायसालिखौ जोङो थारमाने ओरैबायदि बुंनो हायो, गंसे प्राइभेट स्कुलनि गथ'फोरजों जोंनि फरायसालिनि गथ'फ्रा माने एखे आरो समान। मानो होनना बुङोब्ला जोङो इउनिफर्मनिफ्राय बा बायदिसिना बिथिंनिफ्राय, जोंनि सोलोंथाइनिफ्राय जोङो थारमाने माने गंसे प्राइभेट स्कुलजों जोङो थारमाने फेर फाथिनो जों थांबाय थायो आरोखि। दा ओंखायनो जोङो सानो आरोखि, जोंनि खाथि खालायाव सोरबाफोर जुदि बेबायदिनो बबेयावबा प्राइभेट स्कुलाव थांनानै बा हयथ' सोरबा गारजेनफ्रा दुरबलनि थाखाय आदां गादां जुदि सोरबा गथ'फ्रा जुदि जानानै दोङोब्ला जोंनि फरायसालियाव लाबोनो हायो आरो। मानो होनना बुङोब्ला सिगां बोसोरफ्राव बेबायदिनो गोबां गामिनिफ्राय बेबायदिनो माने बेलेगाव गुबुनाव थांनानै प्राइभेट स्कुलाव फरायनानैब्लाबो बिथांमोना माने मोजां फरायनो हायाखै। गारजेनफ्राबो इमान এটা माबा गैया, रां रुफानि खाबु गैया, जायनि जाहोनाव टिउसन सिउसन माबा माबि होनो हाया। बिथांमोना जोंनियाव लाबोनानै साक्सेस जालांदों। माने जों बेखौ थोंजोङै बुंनो हायो आरोखि, जोंनियाव फैनायनि उनाव साक्सेस जालांदों आरोखि। दा बेनिखायनो जों सानो आरो खाथि खालायाव जुदि सोरबा बेबायदि गथ'फोर दङब्ला जोंनियाव लाबोनाया मोजां जागोन आरो जों हानायाव लासै जोङो जोबोद माने सेस्था खालामो आरोखि। दा आं बाराखौ बुंलिया, बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दिनै प्लेटिनाम जुबिलि फालिनो थांदों खैराझार गुदि फरायसालियाव। बिनि ओंथिया नैबेसो, जोङो बिनि नैबेनि थ्रुयै जों नैखौनो फोरमायनो थांदों जे नैबे ओनसोलाव जे गंसे खैराझार गुदि फरायसालि दोङो, बेखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बा रायजोफोरनियाव जोङो बेखौ गोसार होनाय, जाहाथे नैबे जोंनि फरायसालिफोरा दा जेरैबायदि गथ' गथाय गैयिनि थाखाय थैनो थांगासिनो दोङो बा तालामारि जानो थांगासिनो दोङो, बे बिथिङाव जोङो एसे माने गुरुत्थ' होदों, जाहाथे जोंनि नैबे फरायसालिनि बाथ्राखौ गुबुन गुबुन मानसिफ्रा बा गोजान गोजानाव लागै बा जोंनि खाथि खाला थानाय बे सुबुंफोरा जाहाथे नैबे खैराझार गुदि फरायसालिनि बाथ्राखौ मिथियो। बे मिथिहोनो थाखायनो जों दिनै नैबे जि प्लेटिनाम जुबिलि, बे जुबिलिखौ जों फाथिनो थांदों। आरो आं बेखौबो सानदों, दा जिहेथु जोंनि नैबे ओनसोलाव खाथि खाथि थानाय जि फरायसालिनि अबस्था, बे फरायसालिफोरनि अबस्थानिख्रुइ जोंनि फरायसालिनि अबस्थाया जथेस्थ' मोजां। बेखायनो आं सानदों, जाहाथे नैबे प्लेटिनाम जुबिलिखौ फाथिनाय लोगो लोगोनो जाहाथे मानसिफोर खाथि खाथिनि मानसिफोरा जाहाथे गम मोनो जे नैबे फरायसालिनि अबस्थानि बाथ्राखौ। जोंनि प्लेटिनाम जुबिलि खुंनायनि जि उद्देश्यआ बेनो। गोजोन्थों। दिनै जों 30 आरो 31 थारिख जानुवारि बे खैराझार गुदि फरायसालियाव जों प्लेटिनाम जुबिलि बेखौ खुंनो आखायाव लादों। जे जों बेखौ खुंनो आखायाव लानायानो बेनो जे जोंनि नोजोराव जोंनि बे ओनसोलाव ओरैबायदि नुनो मोनदों, गुबुन गुबुन गुदि फरायसालिफ्रा फरायसाफोरनि अभाबाव गोमालांनो हमदों। नाथाय जों बाव ओरैबायदि माने खस्थ' खालायदों बा बोसोनखौ होदों जे खाथि खालानि गथ'फ्रा जाहाथे जोंनि बाव बे खैराझार गुदि फरायसालियाव जाहाथे फैयो आरो जोथोनगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै फोरोंगिरिफ्रा खस्थ' खालामनानै फोरोंगासिनो दङ। दा जों सानदों, जोंनि बे ओनसोलाव दिनै मोजां फरायसालि होनना बुंनो थाङोबा खैराझार गुदि फरायसालियानो। बेयाव फोरोंगिरिफ्रा थिगैनो फोरोंबाय थानायखौ जों नुनो मोनो। थिग बेबायदिनो बिनि माने आखल आखु एबा बेनि आदब खायदाखौ जाहाथे खाथि खालानि जि गुदि फरायसालि दं, बिनि फोरोंगिरिफ्रा जाहाथे बेफोरबायदि जायगानिफ्राय माने खायदाखौ सोलोङो, फोरोंनायखौ सोलोंलांगोन, ओरैबायदिसो जों सानो। दा बेनो जों बे ओनसोलाव गिबि गायसनजानाय माने गुदि फरायसालि होनना बुंबा बेनो। दा गोदोनि मानसिफ्रा, जोंनि जि आबै आबौ दंमोन, आदै आमाइमोना बेबायदि गोसोखांनानै जोंनि बे ओनसोलाव बेखौ जि फसंनानै होलांबाय, बेनि खार'नै जाहाथे बे आबै आबौ बा आदै आमाइनि जिउआ जाहाथे आफा इसोरनि खाथियाव अराय सम गोजोन सान्थियाव थानो मोनगोन, बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै बेखिनिखौनो बुंना फोजोबबाय। बड'लेण्ड रादाब नायग्रा बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। नै जोङो खैराझार गुदि फरायसालियाव दिनैहाय 75थि बोसोरसारि जोङो प्लेटिनियाम जुबलि खुंनो थांगासिनो दङ। दा बे खुंथायनि जोंहा गोबां थांखि दङ। बे थांखिखौ लानानैसो जोङो बे प्लेटिनियाम जुबलिखौ खुंनो थांगासिनो। जेरैहाय दिनै बर' मिडियाम गंसे बे खैराझार गुदि फरायसालिया बर' मिडियाम स्कुल। बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोङो गोबां जायगायाव जों नुनो मोनदों जे बर' मिडियाम स्कुलफ्रा जोंनियाव माने गोबां माने सात्र सात्रि बा गोबां फरायसुला फरायसुलिनि माने खमिलांनो हमदों। बेखायनो जोङो मोनसे मोजां थांखि लानानै जोङो बे फरायसालि जाहाथे जौगालांहोनो हायो, बेनि थाखायनो जोङो बे जों प्लेटिनाम जुबलिखौ खुंदों। बे जुबलिया जाबाय दिनै 75 बोसोर जाबाय। गथिखे आं जोनोम गैयैयावनो बे फरायसालिया गायसनजानाय, 1951 मायथाइयावनो गायसनजानाय। जोङो जोनोमानो गैयामोन। बे समावनो बिथांमोना जि दा दिनैहाय रुंसारि जालांबाय, बिथांमोना माने गोथौ साननानै जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बिथांमोना जाहाथे जौगाहोनो हायो, बेबायदि गोथों माने थांखि लानानै बिथांमोना बे फरायसालिखौ गायसनदोंमोन। आरो दिनैहाय बे फरायसालिनिफ्राय गोबां गथ'फ्रानो माने गोजौ थाखोआव थांनानै गावनि जिउ राहाखौ खांनो हादों, गोबाङानो साख्रि बाख्रि लानो हादों। आं बुंनो नागिरदों बेनो जे जोङो जाहाथे खाथि खालायाव बे दिनैहाय जों जि प्लेटिनियाम जुबलि खुंदों, बेनि फारसे बयबो नोजोर गोलैगोन। आरो बेनि फारसे बे जोंनि फरायसालिया दाबो गोबां माने जोंहा आंखालाव गोलैनानै दं। दाबो जोंहा बेयाव माने सोलोंथाइ खथा बहुद आंखाल जानानै दं, बाउन्डारि वालनि आंखालनि जाना दं, फोरोंगिरिनि आंखाल जाना दं। बेफोरबायदियाव जाहाथे जोङो गोजौ लेभेलनि मानसिफ्रा बा माने बे सोलोंथाइ बिफाननि माने जिखिनियानोखि माने बिथांमोना बिबानाव दङ, बिथांमोननि जाहाथे नोजोराव गोलैयो। आं बेखौनो बिथांमोननो बुंनो नागिरदों जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ एसे नायगोन। मानोना बे फरायसालियाव दाबो गोबां 101 जोंहा फरायसुला फरायसुलि दङ। बेनिखायनो जोङो बिथांमोननि जि माने बिभागिय कर्तृपक्ष होननानै बुङो, बिथांमोनखौ जोङो नारसिननाय थाबाय जाहाथे बिथांमोना जोंनि बे फरायसालिखौ मोजांनिख्रुइ मोजांसिन बा साबसिननिख्रुइ साबसिन खालामनो थाखाय बिथांमोना राहा लायो। गोजोन्थों। आं बेखिनिखौनो बुंनानै।